बयनिसिमबो गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनाय अननाय सिबिनाय आरो मोजां मोननायखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बावहरफिनबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ। नोंथांमोन साफ्रोम गासैखौबो आंनि इउटिउब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय। थ' जायफ्रा चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम भिजिट खालामदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअ लाइक खालामनानै भिडिअ बानायनो थुलुंगा होलांब्लानो जाबाय। स' भिडिअखौ जेसे हायो शेयार खालाम जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो नुसारो। स' नोंथांमोननि थाखाय मोनसे लास्ट आपडेट लानानै फैलायबाय। स' बे लास्ट आपडेटआनो जाहैबाय बिश्वनाथ जिल्ला। अके, नोंथांमोन बयबो मिथिखागौ बे बिश्वनाथ जिल्लाया बिटिआरनि बायजोआव थानाय मोनसे जिल्ला। स' बे बिश्वनाथ जिल्ला एबसुनि खुंगा 8थि आरो सानजा बिश्वनाथ दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 19थि बोसोरसालिया जथुमानि मुंख्लं खाम्फा गायसनदों। स' बेनिनो मोनसे आपडेट नोंथांमोननि सिगाङाव होबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै फुल नायजोब, ओमफ्राय फुल नायखांनायनि उनावसो कमेन्ट हरनो हागोन। अके, कमेन्टखौ फुल नायखांनायनि उनाव हर बे भिडिअनि सायाव। दिनै बिश्वनाथ जिल्ला बर' फरायसा आफादनि 8थि जथुम्माया जा अन्थाइ खाम्फा, बे अन्थाइ खाम्फाखौ जोंहा खैलाजिलायाव आं गायसननाय जाबाय। आरो बे गायसननायनि गेजेरजोंनो आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि जा हाबाफारि, बे हाबाफारियाव जाहाथे बयबो फैनानै लैहोर लैहोर फैनानै जाहाथे फैनानै आरो हाबाफारियाव बाहागो लानानै जा जोंनि बर'नि जेंना, बे जेंनाखौ फोजोबस्रांनाय जुदि जोङो खामानि मावनो हायो। जितु बोसोरसालि जथुम्मा बेखौ माबे दानाव लानाय जादों? बे जथुम्माखौ फैगौ डिसेम्बर दाननि 9 आरो 10 खालार खालि लानाय जादों। बे हाबाफारिजों बर'नि माखासे समस्याफोरा, जेंनाफोरा सुस्रांजागोन नामा? बेनि गेजेरजों सुस्रांजानायनि पुरापुरि सम्भावना दङ। मानोना थांनाय दिल्लीयाव जोंहा जि बड'लेण्ड महत्सब जादोंमोन, बेवहायनो जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि मानिनां नरेन्द्र मदिया जोंनि बर'नि जेंनानि सायाव जा गोख्रों राहा लादों आरो सुस्रांगोन होननानै बिथाङा रादाय होदों। जों जा फैगौ 9 आरो 10 खालार कनफारेन्सनि जि हाबाफारि, बेखौ लानानै जों दिनैनि जि आयदा मुंख्लं खाम्फा गायसननायाव दिनै जालांबाय। बेखौ लानानैनो जों फैगौ जि 9 आरो 10 खालाराव जानो गोनां जि सावरायमेल, बेवहाय गासैबो जोंनि बिश्वनाथ जिल्लानि बर' हारिनि गासैबो माहारियारि आफादाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। दिनैसिम बेसेबां आग बारायखो? दिनैसिम जों गोबां आग बारिबाय। जेनेबा मिथिंनि थाखाय खामानि मावनाया दा जोंनि बेयाव किस्ति हानजा फोरोंगासिनो दङ आरो गाबोन सप्तानिफ्राय जितु भलन्टियारनि मास रिलि खालामनाय जागोन, बेखौबो फोरोंनाय जासिगोन। बेयाव आरो गोबां गुबुन गुबुन आयदायाव जितु खामानि लानाय जादों, बेफोरखौबो गोबां खामानि मावगासिनो दङ आरो सोलिगासिनो।